खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरसालिया जथुमा 12थि बोसोरसालिया जथुमानि दिनै जोबथा सान सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव 30-31 जानुवारि आरो 1 फेब्रुवारि खालि सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय खुंगा 12थि बोसोरसालिया जथुमाया खौसेथि बर' सुबुं आफादनि बे जथुमाया दिनै जोबथा सान खुंगा 6थि बोसोरसालिया जथुमाया धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुमायाबो दिनै जोबथा साननि हाबाफारि आरो गेवलां मेलाव आफादगिरि मनरन्जन बसुमतारिनि मासि लानानै सामलायनाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथियो हादोरसानि सोलोंथाइ मन्थ्रि डाक्टर रनज पेगु बिथां आरो जर'खा आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बड'सा ब्रह्म आरो बेखेवगिरि महरै बाहागो लायो बर' कसारी गाव हायुङारि खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारि बिथाङा बराय बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियावनो जनाय बियाबनि एमएलए भबेन पेगु बिथाङा हाबाफारिखौ धेमाजिनिफ्राय खौरांगिरि बिनाराम बसुमतारिनि हेफाजाबाव जोङो जर'खा मोनसे थोंजों फोसावनो लादों। बे समाव आं दंफैयो सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव सानथामनि हाबाफारि लानानै खुंगा 12थि बोसोरसालिया जथुमा खौसेथि बर' सुबुं आफाद लोगोसेनो खुंगा 6थि बोसोरारि जथुमा बे हाबाफारिखौ सानथामनि हाबाफारि लानानै सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव बे गेवलां फोथाराव खुंफुंनाय जादोंमोन। दिनै फैयै फैयै जोबथा सान सफैबाय। बे जोबथा सानाव गाहाय आलासि महरै जोंनिनो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि मानगोनां रनज पेगु बिथाङा बाहागो लाफैदों गाहाय आलासि महरै। लोगोसेनो बेवहाय गोबां हांख्रायजानाय आलासि बिथांमोन बाहागो लाखिदों। बे समाव मख'नांगोन खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गिबियै मोनसे बान्था होनाय जादों बिथांमोननि आफादनिफ्राय। बे बान्थायानो जाहैबाय थुलुंगानि फुंखा जामिनि कुमार नार्जारि आबादारि बान्था, साबसिन आबादारि बान्था। बे बान्थाखौ सासे आबादारि बिथांमोना दिनै गथायनाय जायो। बिथाङानो जाहैबाय सुबास गयारि। बिथाङा जाहैबाय कार्बि आलं जिल्लानि लांहिल मानिकपुर गामिनि। बिथाङा बे समाव बिथांनो दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय दिनैनि बे जोबथा गेवलां मेलनि हाबाफारिनि गेजेरजों बिथांनो बे बान्थाखौ गथायनाय जायो। लोगोसेनो बेयाव हांख्रायजानाय एबा जुनिया आलासि महरै बाहागो लाफैयो जोंनिनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि मानगोनां बड'सा ब्रह्मआ। लोगोसेनो बेयाव हांख्रायजानाय आलासि महरै गोबां बेवहाय आलासि बिथांमोना बेयाव बाहागो लाफैदों। जेरै जोङो बुंनांगोन बे ओनसोलनिनो सासे बा जोंनिनो बे BKWSनि चिफ मानगोनां बिथांखौ एपइन्टेड लेंहर जानाय बा आलासि महरै दिनै बेयाव बिथांखौ लेंहरनाय जादों। बिथाङाबो बाहागो लादों। बेजों लोगोसे बराय बिबुंथि लाखियो बे ओनसोलनिनो बे समस्तिनिनो बिथां भबेन पेगु एमएलए बिथाङा बेयाव बाहागो लाफैदों बा बिथाङा बराय बिबुंथि लाखिदों। बेवहाय आरो गोबां बेयाव इनेग्रेटर महरै बेयाव बाहागो लाफैबावदों बिथां BKWSनिनो मानगोनां चेयारमेन अनिल बसुमतारि बिथाङाबो बेयाव बाहागो लाफैदों। आरो लोगोसे बेखौ बुंनांगोन बे हाबाफारिया सानथामनि हाबाफारियाव बयबो BTCनि बायजोनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जिल्ला बा गुबुन गुबुन जिल्लानि थान्दै बिथांमोना बेयाव बाहागो लाफैदोंमोन थान्दै मेलाव। लोगोसेनो दिनै गेवलां मेलावबो लोब फैनानै बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों। दिनै बेखौ बुंनांगोन बे हाबाफारिया मोनसे समायना रमायना गाब गोनां जादों बेखौ बुंनांगोन। लोगोसेनो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेयाव दिनैनि बे गेवलां मेलाव बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसारदों। आरो बेखौ जों मख'नांगोन BKWSनि बायजोनि बर'फ्रा मोनसे खौसेथि आरो बयजोंबो गोरोबलायनाय अनलायनाय बेखौ दिन्थिफुंनो हादों होननानै बे समाव आङो बड' लाइभ 24नि जानानै बेखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो बेखौ आं बुंनांगोन मैयानि जिथुनाखि जर'खा गेवलां मेलाव जोंनिनो BTC बा BTRनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारिया मैयायो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन। लोगोसे जयन्तमुल्ला बरुवा आसामनि सासे मन्थ्रि बिथाङाबो मैया बाहागो लाफैदोंमोन। बेयाव आरो बुंनांगोन गोबां आलासि बिथांमोना बेयाव बाहागो लादों। आरो बेवहाय मोसाखावरिनिफ्राय लानानै दामनाय देनायनिफ्राय लानानै मेथाइ खननायनिफ्राय लानानै गोबां समायना रमायना गाब गोनां हाबाफारिजों जाफुंदों होननानै जों बेखौ बुंनांगोन। आं बे समावनो बड' लाइभ 24नि जानानै खौरां दैथायहरनाय जानानै आङो बिनाराम बसुमतारि बेयावनो फोजोबनाय जाबाय।